तामुलपुर जिल्लानि सेसापानि पालासगुरियाव फिन आरोबाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनाय। दैज्लां बोथोरनि जुब जुब अखा हानायजों मैदेरा न' सिफायना गालांनायजों आनि थानि जादों नखरा। तामुलपुर जिल्लानि कुमरिघाटा हाग्रा बिफाननि सिङाव थानाय सेसापानि ओनसोलाव गोबां समनिफ्रायनो हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दावहा जाबोबाय थानाया गोदान बाथ्रा नंलिया। थांनाय हरनि समाव सेसापानि पलासगुरि गामियाव पाग्ला दैमानिफ्राय गाखोबोनाय मैदेर फालोआ हेमन्त बसुमतारिनि ओंखाम संग्रा न'खौ सिफायलाङो। लोगोसे अनन्त बसुमतारिनि थाग्रा न'नि इन्जुरखौ नाफ्लायनानै गालाङो आरो गेन्दा बर'नि ओंखाम संग्रा न'खौबो इन्जुर नाफ्लायनानै गालाङो। हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव बेफोरबायदि सोमजिबाय थानाय दावहाखौ कुमरिघाटा हाग्रा बिफान, आसाम सरकार आरो बिटिसि सरकार बेफोरनि सायाव दासिमबो जेबो राहा लानायखौ नुनो मोननाय जायाखै। फारसेथिं दैज्लां बोथोरनि जुब जुब अखा दामब्रा हानायजों सिफाय जानाय नखरफोरा आलाय आथानि जानो गोनां जादों बहा थानो आरो बहा मुवा बेसाद दोननो होननानै। हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव सोमजिबाय थानाय दावहा कुमरिघाटाजों लोगोसे बिटिसिनि गुबुन गुबुन ओनसोलनि जेंनाखौ माब्ला बोस्रांना होगोन बिटिसिनि हाग्रा बिफान आरो आसाम सरकारनि हाग्रा बिफाना होननानै रायजो राजाफोरनि अरायबो सोंथि जाना थाबाय थायो। खैथा जाखोमोनथाय 12था जाबायमोन। ओमफ्राय फालोआनो फैदोंमोन। फालोआ फैनानै गावस्रानानै माथाम फैदों। माथाम हाबफैनायाव ओमफ्राय जों आरो मालायफोर है होननाय ओरै न' खाथिना है होननायाव सिखार खाबायमोन आरो। सिखार खानानै ओमफ्राय आङो गथ'फोरखौ फोजाबाय, फिसौफोरखौ सिखारदो नानि होननानै आरो बिहामजोखौबो फोजाबाय। फोजानानै ओमफ्राय जोंहानि फिसाला गेदेरनि मोनफैबायानो, नारबायानो बिनिखौ न'खौ उन्दुग्रा न'खौ नारफ्लंबाय। नारफ्लंनानै ओमफ्राय जोंहानि फिसाला गेदेरा फिसाफोरखौ लानानै आंनि खामसालियाव गाखोफैबा ओमफ्राय बे न'खौ ख्राव सिफायबा ओमफ्राय जों बिबै फिसौ बिहामजो फिसा आरो उल्था गेदेरथिं खालामफिनबाय। सिफायनाया जोंहानि फिसाला गेदेरनि अनन्तनि, ओमफ्राय जोंहानिया हेमेननिया। जोंहाथ' आरो फिसालाबो गैला, जों बिहामजो बिखुनजो फिसौफोर। ओमफ्राय इसानि न' खाथिनि गेन्दानिखौबो ओंखाम संग्राखौ एसे बफ्लंदों। मा जालांनाया बिसिनावबो जेबो मोनजालाङाखै। जोंनाव जेबो मोनजायाखै। बे आलु बायनानै दोननाय सेरब्रै दंमोन, बेखौ जालांदों। माइबो गैखाया नालाय। सरकारनिफ्राय अननानै होबालाय जोंलाय माथो बुंबावनो। हाग्रा बिफाना होबथा फैयोना होबथा फैया? हाग्रा बिफानाथ' मालाबा फैयो मालाबा फैया। दाथ' फैथाराखै। मेसें हराव बिसोर गैया। बिसोर बिराद गिनानै बहा थाहैदों? जोङो नै न' खाथिनावसो थाहैदों।